बर' थुनलाइ आफादजों लोगोसे खुंग्रिं जौगाखां आफाद आरो खुंग्रिं दखरा समाजजों लोगो नांनानै साननैनि हाबाफारि खुंफुंदों। चिरां जिल्ला खुंग्रिं जथाइ गोजौ फरायसालिनि फोथाराव खुंगा 19 बोसोरसालिया जथुम्मा खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफाद आरो खुंगा 4 बोसोरसालिया जथुम्मा खुंग्रिं जौगाखां आफाद बेजों लोगोसे खुंगा 5 बोसोरसालिया जथुम्मा खुंग्रिं दखरा बर' समाज 1-3 आफादजों लोगो नांनानै थांनाय 17 जानुवारिनिफ्राय 18 जानुवारिसिम खालारसिम साननैनि हाबाफारि लानानै दिनै गेवलां मेल जोबनानै थांबाय। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाफैनो हादों BSSनि लेङाइ आफादगिरि मुस्रिमा रमेला इस्लारि आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' समाज आफादनि नेहाथारि श्री बिपेन चन्द्र औवारिया आरो खुंग्रिं जौगाखां आफादनि गाहाय नेहाथारि श्री बिरदाव मोसाहारियाबो बाहागो लाफैयो। आङो बर' हारि जानानै खोब गोग्गानाय मोनदों। मानोना जोंनि बर'नि गेजेराव गोबां जायगायाव जोङो नुनो मोना बेबायदि बर'नि जौगाखां आफाद, जायगानि जौगाखां आफाद आरो थुनलाइ आफाद, बर' समाज बेबायदि जयै हाबा मावनानै एफाबां समायना बेसेन गोसा मेल खुंनो हायो आरो बेखौ आं मिथिनायाव खुंग्रिङाव दिनै गोदान नङा, सिगांनिफ्रायनो मावथि सानसुमै दैदेनगिरि बिथांमोना बे खामानिखौ मावबोगासिनो दं। आं गावनो सिगाङावबो बाहागो लाफैखांबाय आरो दा खनसे आङो बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोग्गानाय मोनदों। गाहायै खुंग्रिं ओनसोलाव थानाय राय गैयै गुन गोनां गुरै गोसोनि गोथार गोसोनि जि सुबुंफोर बिथांमोना जे गावनि जायगाखौ गावनि समाजखौ गावनि हारिमुखौ बोखांनो थाखाय एसेबां आग्रह लुबैनाय आरो फैबाय थानाय जोलैखौ फोजौनायनि बिथांमोना जे मोनसे गेदेर थांखि दङ। बे थांखिनि थाखाय आङो बिथांमोनखौ साबायखर होयो आरो आंहा बेनि थाखाय जोबोद गोजोननाय दं। बर' थुनलाइ आफादा इडुकेसन पलिसिनि एगेन्स्टबो नङा, इडुकेसन पलिसिखौ नाजावो आरो बिनि जेसेबां पलिसिफोर दं बेखौ जोंनि बर' हारिनि थाखाय बर' रावनि जौगानायनि थाखाय माबोरै बाहायनो हागोन बेनि थाखायनो जुजिगासिनो दङ। माबोरै जोङो जोंनि गोमालांनो नागिरनाय मार्जार जानो नागिरनाय फरायसालिफोरखौ माबोरै लाखिनो हागोन, हमथानानै गावबागाव गामिफ्राव गोजाम फरायसालिफोरखौ जोङो माबोरै लाखिनो हाफिनगोन बेनि थाखाय बर' थुनलाइ आफादा जुजिगासिनो दं आरो बिनि थाखायनो आसामाव थानाय BTC-आनो जा एबा नन BTC-आनो जा गासैबो डिस्ट्रिक्टफ्राव जिल्लाफ्राव गासैबो ओनसोलफ्राव जोङो बे बर' थुनलाइ आफादनिफ्राय ओंखारनानै सांग्रांथिखौ लाबोगासिनो दं। देग्लाय 2022 अक्ट' बिनिनो 17 आरो 18 जानुवारि खालि जे खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि 23 बोसोरसालिया जथुम्मा आरो खुंग्रिं जौगाखां आफादनि 3 बोसोरसालिया जथुम्मा लोगोसेयैनो खुंग्रिं दखरा बर' समाजनि 3 बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मा मैयानिफ्राय जागायनानै दिनैहाय जोबथा हाबाफारि थामहिनबा दिनै गेवलां मेल। बे गेवलां मेलनि गेजेरजों जों बेखौनो जोंनि रायजो राजाफोरनिसिम मोनसे मेसेज होनो लुबैदों जे जोङो खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफाद हिसाबै आरो खुंग्रिं जौगाखां आफाद हिसाबै लोगोसेयैनो खुंग्रिं दखरा बर' समाज आफाद हिसाबै जोङो बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों जोङो गोबां माखासे थांखिफोर जों निस्सय लादों। सानदे मेलनि गेजेरजों जोङो माखासे थांखि आजावनानै जोङो लानो हादों। दा बेबायदियैनो दा खुंग्रिं दखरा बर' समाजा जे जोङो समाज आरो आसारखान्थि बिनि सायाव बिथांमोना आफादारि हिसाबै फैबाय थानाय समाव 3 बोसोराव बिथांमोना मावनो थाखाय थांखि लादों आरो बेबादिनो गोबां माखासे बर' समाजनि मावनो गोनां निस्सय बिथांमोना थांखि लागोन आरो खामानि मावलांगोन बेखिनिखौ जोङो आसा मिजिं खालामदों। आरो जोङो खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि सानदे मेलनि गेजेरजों जोङो बेखौनो थांखि लानो हादों जे जोङो जोंनि ओनसोलाव थानाय जे
खुंग्रिं गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा मिउजिकआव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो जे रमन कुमार बसुमतारी थुलुंगायारि बान्था बे बान्था होनो थाखाय खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादा थांखि लादों आरो खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादा जे थुनलाइखौ बोरै सोरजिनो हायो थुनलाइ बिथिङाव बोरै जौगासार खालामनो हायो बे बाथ्रानि सायाव मैया गोबां दान्थे बिदिन्थिनि गेजेरजों जे थांखि आजावनानै फैबाय थानाय समाव खामानि मावनो बेबायदि बिथांमोना निस्सय थांखि लादों।